खख्लाबारि साफागुरि फरायसालिमानि दोहौ फोरबोजों लोगोसे 12थि कलेज उइकआ जोबलाङो। खख्लाबारि साफागुरि फरायसालिमानि दोहौ फोरबोजों लोगोसे 12थि कलेज उइक हाबाफारिनि बान्था राननाय एबा गेवलां मेला दिनै जोबनानै थाङो। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय खख्लाबारि साफागुरि फरायसालिमानि बे दोहौ फोरबोआ थांनाय 7 फेब्रुआरिनिफ्रायनो गेलेमु हारिमु आरो थुनलाइयारि हाबाफोरजों खुंबोनाय दोहौ फोरबोजों लोगोसे 12थि कलेज उइक हाबाफारिया दिनै बान्था राननाय हाबाफारिजों जोबलाङो। दिनैनि बान्था राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्थु बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लायो खोरोमदाव वारिया। माननि आलासि महरै साफागुरि खख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मफलेश्वर गयारी, नेहाथारि करगेश्वर बसुमतारी, साफागुरि खख्लाबारि दखना एबसुनि आफादगिरि अनसुमा गोरा बर' आरो गाहाय नेहाथारि सनेश्वर बर' आरो ओनसोलनि रोंगौथि गोनां सुबुंफोरनि बाहागो लायो। जोंनि जिथु कलेज उइक बियो देग्लाय 12 कलेज उइक बेखौ जोङो थांनाय लास्ट इयारनिफ्राय दौ फेस्टिभेल मुङै जों बेखौ खुंनाय जादों आरो बे कलेज उइकखौ खुंनायनि मेन टारगेटआनो जाहैबाय जोंनि बे केसि कलेजाव we have got more than 600+ स्टुडेन्ट्स। जोंहा बे स्टुडेन्ट्सनि गेजेराव गथ'फोरनि टेलेन्टखौ आरो बिसोरनि जिथु इनार हिडन टेलेन्ट बेखौ श' खालामनो थाखाय बेखौ नायनो थाखाय जोङो बेबायदि प्रग्रामखौ लानाय जादों आरो बे कलेज उइकखौ खुंनाय जादों आरो बे जिथु 1 उइकनि कलेज उइक बेवहाय जोङो भेराइटिस माने बेलेग बेलेग आयदा जेरै लिटारेरि आरो कालचारेल इभेन्ट्स आरो बेवहाय स्पर्ट्स इभेन्ट जों लानाय जादों। स' जोङो बे गथ'फोरनि गेजेराव जिखिनि हिडन टेलेन्ट्स बेखिनि टेलेन्ट्सफोरखौ जों नुनो हादों आरो बेवहाय बयबो नो डाउट देरायाखैबाबो गावबा गावनि जिखिनि रोंगौथि बेखौ जोंनि बे कलेज उइकआव श' खालामनो हादों आरो जों बेनि गेजेरावनो मोनसे रेलिबो लानाय जादोंमोन, कालचारेल रेलि। बे कालचारेल रेलियाव जोङो गुबुन गुबुन आयदानि जोङो थेमखौ लानानै बेवहाय कालचारेल प्रसेसनखौ कालचारेल श' खालामनो हादों। स' बे जोंनि कलेज उइक जिथु सप्तासेनि जों लानाय जादों बियो कालारफुल आरो जोङो बिराद मोजाङै बेखौ खुंलांनो हादों। दिनैनि बे दिनाव जोंनि स्टुडेन्ट्स जायफोरा फरायगासिनो दा बे स्टुडेन्ट्सफोरनो नट अनलि स्कुल एबा कलेजाव जिखिनि इडुकेसन लेखानि जिखिनि इडुकेसन लायो बेल' साफिसियेन्ट नङा, बेजों लोगोसे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस बियो माने लोगोआव लांफानो गोनां जायो आरो आपार्ट फ्रम फर्मेल इडुकेसन जों जुदि जोंनि एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस जेरैहाय माखासे गथ'फोरा स्पर्ट्सआव इन्ट्रेस्ट दं, खायफाया कालचाराव इन्ट्रेस्ट दं, खायफा लिटारेरि सेक्सनाव इन्ट्रेस्ट दं। स' बेखौहाय जोङो गोसो होनानै जों जुदि बेखौ मोनसे प्रफेसन हिसाबै सानना लायोब्ला जों निस्सय जोंनि जिखिनि फरायसाफोर दं जायफोरा टेलेन्ट दं बिसोरो इयुनाव मोनसे बेखौहाय मोनसे स्पेशलाइज्ड गावबा गावनि मोनसे केरियार हिसाबै बेखौ लानो हायो। दिनैनि बे जुगावहाय जों नुनो मोनो जास्ट अनलि फर्माल इडुकेसनजों जोङो कम्पिट खालामनो हाया। स' बेनिखायनो जोङो भेराइटिस गुबुन गुबुन बिथिङाव जों जुदि एक्सपार्ट जानो हायोब्ला जों निस्सय जोङो उनावहाय जोंनि लाइफनि थाखाय माबा मोनसे जों दाना लानो हायो।